आं मिया गेस सिलेंडर टेस्ट खायना थांमानि ओमफ्राय मिया टेस्ट जागाव खायतो बयख्या बनि कसमनि ओमफ्राय बाहायके टेस्ट खाय नरंनाय मानो गेस सिलेंडर बाहायके टेस्ट खाय गेस बाहायके टेस्ट खाय गेस गारि बाहायके ताम खाय ओमफ्राय अब आं पुरा भिडिअ खायमालिया इनकन बागै जे खायमामानि आवाजनि खायखे आं टेस्ट खायनो
bir bong dong belai no bir bong dong belai no guys tabo kipilai dong gas testing khaibya ko bai ta gas dana bagai khayar pura line dong